जोंहा दासो थिदों नै मोसौ थुखैनो थिखाबाय बाबा ना रेडि जाबाय मोसौ थुखैनो दा जों माला सुगासिनो दं र' माला सुगासिनो नै खिजा रंजालाय सुवाखै नामा रंजालाय सुवाखै मालाया Mundira suana mundira ya. Mundira sisine na. Dari sen rumah Dari jaga sini saya pura. Malah bane ke sini. Mijinya suana mama lah kok. Iya. Omjay. Ini jatra yang gendeng sih malah kau jinda. Usir gedanya malah kau jing mijin ini kan karena enggak. Itu musuhku lurus guna hama, nejis guna kan jigil jikse, mijin kun jil lagai karena sih ada fungsi, jigil tiga. Ini ada nih ready sakhazubai, nih, angkar biye, mama gede, nih kota penggerak. Musuh modalnya mentah-mentah kenapa? Aku juga sih. Lau pantau. Malah mama kerja ni. Lau. Diklaci. Ni lau ada macam saya breng. Bila cibi helu yo. Diklatin. Diglati ha. Lau haldei. Ni sebana ni kau jal bana ni kau sebeda harsen payment nanti kalau mesti kemudian ni kena mahal. Babri kop digilti yana rasu riding bilai mekana bibar lau sobre di kalam kan lawa bosoर गोदाननि दिनै जों मोसौखौ थुखैनो रेडि खालामगासिनो आरो जाजोब्बाय जोंनिया दा Hey Maya? Ya? Ya? Tahu pendek mana? Sana tahu pendek apa? Musuhnya ini, momono. Isi tampil bana ini, besar gedan ini. Boynya berapa tahu pendek sih napa? Gong pernah bani mudan lain bosoर गोदाननि एसे देलाय होबाय nung फोनगोन ममनो दा ओइ नैबे नों ममनो फोनगोन नोङो हा मुचौ नोगौ एसे ओइ जेजे फोना नोंला ममनो फटा नांगौ इखौ ममनो फोनग्रासो इयो नैबे हामा दे दा नांला दे ममनो फोनो नांगौ जों ममनो फोथा फोनांगौ जों जों फोनो नांगौ ममनो फोनग्रासो दैयो दै फोनगासिनो आरो गासिनोबो फोनजोबसिगोन माफा जानाय थाव फोनदों फेभरेट सुलाबायना होना फथा फोनना होबाय एबार मोनथाम गाबनि बोसोर गोदाननि फथा जाम्बाफोर दा थुखैबा खारफिनसिगोन ना बियो थुखैनायाबोथ' जोंनिया दैमा गैया नालाय मटरजोंसो थुखैबावगोन गोदोनि बायदि दैमाफ्राव लांनाय नेम गैला दानिया बोरमानोबो गानहोबावबाय दोंसे मेमेनो गानहोबाय मेमेनो इनि आयौ मेमेनो गानहोबाय इनि
दानो बिमायासो अरस'नांगोन दा नै जाबाय माला ओइ दहाय खारनाया हरनाया ओइ इबो इनोबो गाननांगौ इनोबो कथा गानबाय बोसोर गोदाननि हा ओइ थुखैबाय जोंहा नै दैमा गैया खिन्थु मटरजोंसो थुखैयो दानिया गोदोनियासो दैमा थुखैयोमोन दानिया न' दैमा दंखायो मानसियाबो दुगैजायो खाथियाव लांब्रा मोसौआ सियाखै नोंनिया दासो जादों मोसौनाव नाङाखैथ' दासो नायदो जोब्बाय लावा एथ' एसेल' ओइ जागोनलै ओइ गुफुर माखाया थुखै गुफुरखौ होबाय दा बोसोर गोदाननि दुगैनांगौ बोसोर गोदाननि थुखैनांगौ नै इसोरखौबो माला गानोबाय एबार थुखैनोसै बोसोर गोदाननि माला गानबायथ' इला फिसा फिसाया लाबो बोसोर गोदाननि इसोरखौबो थुखैनोसै एसे जोंफोर नै बोरमाखौबो थुखैनोसै जों बोसोर गोदाननि ओइ मासे थांबायसो माथो खौनो हागोन ना दा माथाम मालाया लागि थुखैखांनानै मालाया लाना फै दे दानो दे ना खालाय मिथियाखै दे संखादिनाय बोसोर गोदाननि माला गाननांगौ ना होमबा दालाय लायनोसै गावजों गाव मासे दंबावो मासे बोसोर गोदाननि दुगैनांगौ मेना गं मेना जा नोंसोरो बोसोरे बोसोरे एरबाय था बिमा गायदे बायदि जा फिफा गं मेना बायदि जा बोसोरे बोसोरे एरायबाय था मोखाङाव होनो हाब्रा खोमायाव हाबबा दिस्टार्ब मोनो बिसोरो दुगै जाहो सिहोलै सिहो आग्लिफोर ayo habang जाबाय nih, besar ketan nih.